खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि रन्जित दैमारि, गामि सैनां हरसं, जिल्ला धेमाजि, आसाम, पिअ बेकापाम, थाना सिमिनसापुर। गिबियावनो आं खन्थाइ बिबार हान्जानि गाहाय दैदेनगिरि, लोगो दैदेनगिरि आरो गासै सोद्रोमाफोरनिसिम गोदान बोसोर बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। खन्थाइ बिबार हान्जानि गावनो सुजुनानै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइखौ आवरायनानै बादायलायनायाव बाहागो लानो आवगायबाय। खन्थाइनि मुं आंनि अनजालि बैसागि। आंनि अनजालि बैसागि, नों फैनायखौ खौरां मोनदोंमोन। खौवौआ खोन्थाफैदोंमोन, बारदै सिख्लाया फोरमायफैदोंमोन, बिफांनि गोरलै बिलाइया गुमुर होफैदोंमोन। साखा फारा खासैमोन आंबो, खोथा होखानाय बायदिनो खाम सिफुं जथा सेरजा थरखा दामनानै मोसा रंजा नोंखौ बरायनो। नाथाय हायाखिसै होखानाय रादाय लाखिनो, अननायनि गोदै फंसे राव रायदावनो। मानोना जों दा बयबो जोबथे जानाय इन्जुर गैयै लकापआव। गोसोनि साननाय गोसोआव थाबाय सना, जुनानै दोननाय गोरबोनि थफ्ला। फारि फारि होनो नोंनि बेखेवना, राव दंब्लाबो बबा जाना। नों गोसोआव दुखु दालासै, नों फोथाय खेबस दाथानसै। आंनि अनजालि बैसागि, नेनानै थानोसै फैगौ बोथोरखौ, फिन लोगो मोननायनि मिजिंजों नोंखौ। एसेनोसै, गोजोन्थों।